क'क्राझार हिनजावसा सोलोंसालिमायाबो रंजालि फोरबो फालिथायखौ खुंफुंदों। जों मिथिगौ आसाम रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाइ फोरबोआनो जादों बैसागु फोरबो। बे फोरबोखौ गोबां हारि माहारिफोरा गाजा गोमजायै फालिबोनायखौ नुनो मोनो। बर' माहारियाबो बे रंजालि बैसागु फोरबोखौ आगु समनिफ्रायनो गावनि दोरोङारि हारिमु नेमखान्थिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिबोनायखौ जों नुनो मोनो। क'क्राझार हिनजावसा सोलोंसालिमानि बर' बिफान बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों मोसानाय बादायलायनाय आरो बायदि बायदि बादायलायनायजों रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला बैसागुआ मोनसे बर'फोरनि मोनसे आगु रंजाथाइ फोरबो आरो बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोबाय थादों आरो बे फोरबोखौ फालिनायनि गेजेरजों जोंनि राव थुनलाइया जाहाथे गोसारनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोंबो दिनैहाय बे जोंनि कलेजावहाय बे फोरबोखौ फालिनाय जादों। जोङो फुङावहाय फार्स्टआव अपेनिं बेखेवनाय लाबाय आरो बिनि उनावहाय जोंहा देमसि मोसानाय थांबाय, बिनि उनाव खन्थाइ आवरायनाय बेफोर हाबाफारिया थांजोबनानै थांबाय। आथिखालाव जोंनियाव गार्लस कलेज हिसाबैहाय माखासे प्रब्लेम दङ, बेफोर प्रब्लेमानो जाबाय जोंनियावहाय जोंनि ओनसोलाव गंसेल' गार्लस कलेज हिसाबैब्लाबो जोंनियाव गोबां क्लासरुमनि प्रब्लेम जानानै दङ आरो जोंहा सेकेन्ड नाम्बार प्रब्लेमावहाय जोंहा टिचार्सनिबो प्रब्लेम जानानै दङ। बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरबाय। जोंहा गार्लस कलेज क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया थांनाय बोसोरनिफ्राय रंजालि बैसागु खुंबोनाय जादोंमोन। देग्लायबो जों बे बोसोराव प्रि बैसागु खुंनो थि खालामनाय जादोंमोन, नाथाय बे बोसोराव 5th सेमिस्टार आरो 3rd सेमिस्टारनि एग्जामजों क्लेश जानायनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानो हानाय जायाखैमोन। अब्लाबो एसे उनावब्लाबो लेटब्लाबो जिहेथु बैसाग मासआ दाबो जोबाखै, बैसागु बोथोरा दासिमबो दंगासिनो दं, बे हिसाबै जोङो बर' बिफाननि बानजायनायाव गार्लस कलेज बर' बिफाननि बानजायनायाव IQAC नि आन्दाराव जों दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ जों खुंफुंनाय जादों। आरो जों मिथिगौ रंजालि बैसागुआ जाबाय बर'फोरनि मोनसे माहारियारि फोरबो। बे फोरबोआ जाहैबाय साफ्रोमबो बर'नि माबाजों गोरबोजों गोसोजों सिथाबनानै थाबोनाय जाय फोरबोखौ जों गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोबाय थादों। दा बे हिसाबैबो जोङो बे गार्लस कलेज क'क्राझाराबो बर' बिफाना बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो खालि जों बेखौ जोङो रंजानाय बाजानायनि थाखायल' जों बे फोरबोखौ फालिनाय जायाखै, जिहेथु दानि सोलोंथाइ आयदायाव बा सोलोंथाइनि बिथिङाव माखासे फोरबोफोरखौ फालिनायनि गेजेरजों मोनसे हारिनि हारिमुखौ माबोरै लाखिनांगौ, होबथानानै लाखिनांगौ, बा बेखौ माबोरै जोङो गोजौ फारसे लांनांगौ, बेनिबो मोनसे आयदा जानानै फैबाय। बेजों लोगोसे जोङो बे मोसानाय मुसुरनायजों लोगोसे बा रंजा बाजा खालामनायजों लोगोसे जोङो गथ'फोरनि बा फरायसुलिफोरनि गाव गोदान बोसोरनि सायाव गाव गावनो सुजुनानै खन्थाइ आवरायनाय हाबाफारिबो लानाय जादों। एबा फरायसुलिफ्राबो बेफोरखौ फरायनानै मोनसे गाव गावनि क्रिएटिभिटि बा क्रिएटिभ सानस्रिखौ बेरखांहोनायनि मोनसे सुबिदा होनाय जादों आरो। दा बेखिनियानो। बे बोसोराव आलासि हिसाबै जोङो रावखौबो लेंहरनाय जायासै। जोङो जोंनिनो गोरायुं बा प्रिन्सिपाल बेखौ दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवहोनाय जादों। जोंनि कलेजनिनो मोनफ्रोमबो बिफाननिफ्राय फोरोंगिरिफ्राबो बाहागो लादों। बे खालि बर' बिफाना खुंदों हिसाबै खालि बर' बिफानालायदि बे हाबाफारियाव इनभल्भ जादों बे नङा। गासिबो कलेजैनो गुबुन गुबुन बिफाननि टिचारफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो। बेखौथ' जों मिथिगौ, जायखौ जोङो बुङो कालचार इज द मिरर अफ दि ससाइटि एबा मोनसे कमिउनिटि। मोनसे हारिनि हारिमुवा आयना बादि। आयनायाव नायोब्ला जों जेरै जों मोनसे गाव गावनि महरखौ नुयो, थिग बिदिनो मोनसे हारिनि हारिमुआवबो बै हारिनि जानाखि गासिबो बिथिङानो जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, मावनाय दांनाय गासिबो बिथिङानो बेरखाङो आरो। दा जोङो हारिमु होनना बुङोब्ला हारिमुवा बिराद गिदिर मोनसे बिनि माबाया ब्रड जायो। दा मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायजों लोगोसे मानसिनि थांनानै थानायाव बेरखांनाय माखासे एक्टिभिटिफ्रानो हारिमु। दा अब्लाबो जोंहा नैबे बिथिङाव जोङो गाननाय जोमनाय बा मोसानाय मुसुरनाय बा खननाय मोसानायखौ जोङो नैबे बैसागु बोथोरनि रंजानायनि गेजेरजों जों बेरखांहोदों।
आरो जोंथ' मिथिखागौ जेनेबा बैसागो बोथोरा जाहैबाय बर' हारिनि मोनसे रंजानाय फोरबो बे रंजानाय फोरबोनि गेजेरजों जोङो गोसोनि माखासे गोदान बोसोराव सेंग्रा सिख्ला बा बोराइ बेन्थ' गासैबो रंजायो बा गोसोआव मोनसे रंजानाय दोहौ सोमजिखाङो आरो बेखौ जोङो बैसागु बोथोरनि गेजेरजों बेरखांहोयो आरो गोजोननाय लायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360